नाजानाय थायोब्ला गोरिबा जेंना नङा आं गावनो बिदिन्थि आं गोरिब नखरनि सासे फरायसाया जाफुंसार जानो हादोंब्ला गुबुनाबो हागोन आरो जाफुंसारनायाव बिजोंआ जेंना नङा बेफोर थुलुंगाथाव बाथ्राखौ उइलबर बसुमतारिया बुंदों थांनाय बावैसो सान सिगां 2023 मायथाइनि APSC CCE आनजादनि फिथाइ फोसावनायाव उथ्रिसार जानानै एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार जानो हानाय उइलबर बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुंदों थारैनो नाजानाय थायोब्ला गावनि थांखियाव सहैनाया गोब्राब नङा बेनि बिदिन्थि महरै उइलबर बसुमतारियानो सासे नंगौ गोरिब नखराव जोनोम मोननानैबो सासे बर' फिसाया गावनि थांखिखौ जाफुंसार होनो हादों बेफोरबादि जाफुंसार जानो हानाया इयुन फरायसाफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा होनो हाथाव बाथ्रा बिथांनि जाफुंसारनायनि गेजेरजों बेखौनो बुंनो हायोदि जिउआव नाजानाय थायोब्ला गोरिब नखराव जोनोम जानानैब्लाबो जाफुंसार जानो हायो खुलुमबाय आंनि मुङा उइलबर बसुमतारि आंनि गामिया जाबाय उत्तर नलबारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बे रिसेन्टलि डिक्लेयार्ड जुनतु APSC 2023 बेयाव जुनतु रिजाल्ट मोनदों बेयाव आं एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसाराव साकरिखौ मोननो हादों स' जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे आंनि सेकेन्ड एटेम्पमोन आरो सेकेन्ड इन्टारभिउ दं माने बे पस्टखौ मोननो हादों आङो प्रिपारेसनखौ माबायदि खालामदों प्रिपारेसनखौ बुंनो थाङोबा आं इनिशियेलि सेल्फ स्टाडि स्टार्ट खालामदोंमोन ओमफ्राय बेनि उनाव गभर्नमेन्ट फान्डेड जुनतु UN ब्रह्म सुपार 50 मिशन दंमोन बेनि आन्दाराव आं सेलेक्ट जादोंमोन आरो बेनि जुगेदि आङो दिल्लीयाव सहैदोंमोन दिल्लीयाव आं बोसोरसे कचिं लाना फैदों आरो बेनि उनाव आं APSC जुनतु 2022 मोन बेयाव इन्टारभिउसिम थांनानै फाइनेल लिस्टआव फैनो हायासै किन्तु एबारे आं खस्थ' खालामफिनबाय आरो ट्राइ खालामनायनि गेजेरजों आं बे पस्टखौ मोननो हाबाय नोंथांनि सेकेन्ड एटेम्प बे आंनि सेकेन्ड एटेम्प आंनि स्कुलिंआ जर्ज रिसार केम्पार इंलिश स्कुल बरिगाव आंनि गामि खाथियावनो दं बेयाव खालामदोंमोन बेनि उनाव आं अक्जिलियाम जुनियर कलेज जुनतु उदालगुरियाव दं बेयावहाय आं हायार सेकेन्डारिखौ पास खालामदोंमोन बेनि उनाव आं आसाम इन्जिनियारिं कलेज जुनतु जालुकबारि गुवाहाटीयाव दं बेयाव आं BE इन केमिकेल इन्जिनियारिंआव 2021 आव पास खालामदोंमोन नखराव आइ आफा दं आं दं आरो आंनि बिनानाव सानै दं स' जों गासैजों साबा दं आरो नोंथांनि सोलोंथाइ लानायाव मददगिरि हिसाबै सोर माबायदि बिथिंनिफ्राय मदद खालामो आइ आफा दं आरो लोगोसे जोंना आनैमुबो दं आरो आंनि काजिन आबौमोन दं गुमैमोन दं आरो बिदिनो माने आंनि फेमिलि रिलेटिभसफोर आदैमोन बिसोर गासैबो आंखौ सहाय खालामदों आरो लोगोसे बिदिनो स्कलारशिप्सफोरनि जुगेदि स' आं बेफोर गासैजों जुनतु एजुकेसन आरो जुनतु दिनै फिथाइ मोननो हादों बेफोर गासैनि अननायाव आरो जुगेदि मोननो हादों आरो APSC आरो UPSC जुनतु आनजाद माने बेयाव हले बहुत सेक्रिफाइस नांगौ नोंनि आराम आरो जुनतु सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो आरो बेयो एसेबां सहस नङा कारन दिनै माने कम्पिटिसना बहुत बारायलांबाय आरो कम्पिटिसन माने नों आरो खस्थ' खालामथारनांगोन स' देयर इज न' सर्टकाट स' हदाय नोङो हार्डवर्कजों लोगोसे स्मार्ट वर्क भेरि भेरि इम्पर्टेन्ट स' बेनोसै आरो जुनतु सर्सफोर आरो जुनतु नोङो गाइडेन्स प्रपार गाइडेन्स मोनोबोला बे बहुत मोजां आरो स' नों जुदि सोरबाफोर आरो इउटुबफोराव नोङो गाइडेन्स मोननो हागोन आरो सोरबा सिनाकिफोर दङबा जाय अलरेडि बे आनजादाव क्लियार जानाय नों बिसोरखौ एप्रच खालामनो हागोन बिसोरनिफ्राय सोंनो हागोन आइडिया लानो हागोन स' बेनो आरो नोंहा स्मार्ट वर्क आरो प्लास हार्ड वर्क स' फैबाय थानायफोर इयुथ्सनि कारणे आं बुंनो बेखौनो सानो जे नोंसोरो जि टारगेट लादों लाइक APSC जानो हागौ UPSC जानो हागौ बा बेलेग आनजाद जानो हागौ बेफोर गासैयावबो जाहाथे गावनि बेस्टखौ होयो आरो हदाय फकास थायो जाहाथे जि दायो जुगनि जुनतु ओंखारबोनाय ससियेल मिडिया बा बिभिन्न धरननि जुनतु माने मानसिखौ गाज्रि खालामनाय बेफोरनिफ्राय गोजान थानांगौ आरो गावनि जि टारगेटआव फकास थानांगौ आरो बेनो आरो हार्डवर्कआ बहुत इम्पर्टेन्ट लाइक इनिशियेलि आं प्रिपेयार खालामदोंमोन ओमफ्राय आं सानदोंमोन आरो बै समाव जे आंथ' हानाय नङा दांनानै आरो फाइनेन्सियेलि आं एसेबां साउन्ड फेमिलिनिफ्रायबो नंखाया स' आं स्टार्ट खालामनानै आइ थिंक उइदिन 1 month
आं ड्रप खालामबाय आं आरो बेलेग आनजाद बेंकिंफोरनि कारणे आं स्टार्ट खालामबायमोन स' बै समावनो जेते आङो UPSC जिथु UN ब्रह्म सुपार 50 मिशन स्टार्ट खालामदोंमोन फार्स्ट बेचमोन जों स' बेनि थ्रुयैदि आं कचिंखौ मोनबाय स' बेयावनो थांनानै आं जिथु लोगोफोर मोनबाय लोगोफोर लोगोसे आरो जिथु गाइडेन्स मोनबाय बहुत हेल्प खालामदों आरो स्पेसियेलि जाय लोगोफोरा माने जोंनो दंहैयोमोन बिसोरनि गाइडेन्सआ बहुत माने हेल्प होबाय खारन माने अलरेडि जाय एपियार लोगोफोरमोन ना APSC होदोंमोन स' बिसोरो जोंखौ गाइड खालामबाय आरो लोगोसे अहा हांनानै जिथु मेटेरियेल दिल्लीनि जिथु मेटेरियेल आरो एटमस्फियार मोनबाय बेफोरबो आंखौ मटिभेट खालामबाय स' बेनि थ्रुयैदि आं लाइक माइ बिगिनिं अफ द जार्नि स' बेनोमोन आंनि मस्ट इम्परटेन्ट जिथु सर्सआ नोंथाङा बुंदों फाइनान्सियेलि सावना थिग नङामोन थाखा फैसानि जिथु जेंना बियो बे सोलोंथाइ लानाय माबाफोर हेंथा आं बुंनो सानो माने फाइनान्सियेलि दानिया आरो स्पेसियेलि जिथु दायो जुग दं नों स्कुलावनो जा आरो कचिं इनस्टिटिउटआव जा फाइनान्सनि खेथ्रआ माने बहुत गोदोर इस्यु जाना फैदो आरो खिन्थु आं बेखौनो बुंनो सानो नों जुदि खस्थ' खालामो लाइक मोनसे ना मोनसे लामा ओंखारथारो सोरबा हेल्प खालामनो हागौ नोंखौ आरो बिदिनो नोंहा जिथु स्कलारशिप्सबो आरो नोंहा अपरचुनिटिस मोनो जास्ट नोङो बेनोसै जे नों हदाय गावखौ बेस्ट खालामनांगौ बेस्ट लाखिनांगौ आरो गासै अपरचुनिटिखौ ग्रेब खालामनो थाखाय नों रेडि थानांगौ आरो गोरिबा जेंना नङा गोरिबिया आं बुंनो सानगोन आं जुदि आंनो खालामनो हादोंबा नोंसोरबो बिदिनो हागोन आरो जास्ट बेनोसै स्टे फकास आरो वर्क हार्ड मिडियामा बेस खालामो नामा बे मिडियामा आं बुंनो साना खारन बाहाय माने इस्यु मोननो हागौ जेनेबा जायफोरा जेनेबा बर' मिडियाम एसामिस मिडियामनिफ्राय फैयो बिसोरो साननो हागौ जे जों माने एसां रोङा होननानै कम्पेयार टु इंलिश खिन्थु आंनिनो लोगोफोर दं जायहा एसामिस मिडियामफोरनिफ्राय फैनाय दायो बे सासे लोगो दं बेबो माने IIT गुवाहाटीयाव दं स' बिदिनो माने आं इसां साना आरो जे माने लेंगुवेजआ मोनसे बेरियार जागोन आरो नोंहा आरो दाथ' जिबायदि जुग ना इउटुब दं आरो बहुत सर्सेस दं जि जायगानिफ्राय नोङो माने लेंगुवेजखौबो सोलोंनो हागोन स' देट इज नट ए बेरियार आइ थिंक जोबथा नोंथांनि जिथु जाफुंसारनाय बेनि क्रेडिटखौ नोंथाङा सोरनो होगोन आं बेनि क्रेडिटखौ आंथ' आरो जिथु येस आं बेनि क्रेडिटखौ आं लाइक माइ सेभियर गड आं बिसोरखौ क्रेडिट होनो सानदों आरो आइ आफा दं आरो आंनि रिलेटिभ्सफोर दं आरो आंखौ जाय वेल विशार्सफोर दं गासैनि कारणे आरो जोंनि चार्चफोर दं जायहा जोंनि थाखाय प्रे खालामोमोन स' आं गासैखौबो लाइक नट जास्ट माइन खिन्थु अभारअल ना गासैनि जिथु सापर्ट आं बेजोंसो आं दिनैनि बे पस्टखौ मोननो हादों होनना आं सानो आरो जोंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन अके थेंक इउ स' माच सार थेंक इउ दे